मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20,000आनो हाइस्ट गतिके 15,000 मार्जिन लानानै मानगोनां साम्फा बरगयारी बिथाङा चिरां दुवार्सआव देग्लाय देरहागोन। बेयावबो मानाव गेदेर साम्फा बरगयारीया देरहागोन बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। मैयाबो मुसलपुराव जिखिनि रायजो राजाया एकदम लोब लोब फैदों दिनैनि जिखिनि मोनसे समस्ति हिसाबै बेवहाय गैयाबाबो 15निफ्राय 18,000 बिगारिं दं दा 15ब्ला न'खरसेयाव 3 दङ आं 3 लाना 2 30,000 मोनबाय मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20,000आनो हाइस्ट गतिके 15,000 मार्जिन लानानै मानगोनां साम्फा बरगयारी बिथाङा चिरां दुवार्सआव देग्लाय देरहागोन। मोननैयावबो मानाव गेदेर साम्फा बरगयारीया देरहागोन बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। बिपिएफ सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो सानसुआव मोनसे बुङो मा साननानै मोनायाव मोनसे बुङो बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। थेंक इउ।